बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्मनि जोनोमगिरि अनसुलि बिमा दमायनति ब्रह्मआ 85 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। मिन्थिनो मोननाय बादिब्ला मेन्देला ब्रह्मनि बिमा दमायनति ब्रह्मआ माखासे सान सिगांनिफ्रायनो लोमजानानै दंमोन। दिनै फुंबिलिनि 3:20 रिंगासोआव गावनि न'आवनो जोबथा हां बोयो। रुंसारि दमायनति ब्रह्मनि जिउ गैयि गोथै सोलेरखौ बिदाय होनाय समाव मेन्देला ब्रह्मखौ गावनि नखरनिफ्राय बाननानै जोबथा बिदाय हरनायखौ नुनो मोनदों। दुखुनि बाथ्राया बेसोदि 40 बोसोर थांनाय जुलाइ दाननि 8 खालारावसो जोनोमगिरि बिफा मानसिं ब्रह्मआबो रुंसारि जालांदोंमोन आरो फिन दिनै जोनोमगिरि बिमा दमायनति ब्रह्मआबो रुंसारि जाबाय।